मोजां मानसि नाथाय नैबे मानसिया फैनानै सिख्लानि सायाव बिराद गिदिर स्टेटमेन्ट होबाय। ओरैबायदि गाज्रि स्टेटमेन्ट होबाय, एसार्टिभ सेन्टेन्स। आसार्टिभ सेन्टेन्स माने सोरनिबा सायाव मोजां गाज्रिखौ बुंनाय बिजिरनाय स्टेटमेन्ट। दा बिनिफ्राय जोङो बुजिनो हायो जिबौनि आथिंखौ जिबौआसो नुयो, सिखावनि आथिंखौ सिखावआसो नुयो होननाय बायदि जादों माने। खानस्रिनि आथिंखौ खानस्रियासो नुयो होननाय बायदि। मानोना ओरैबायदि गाज्रि स्टेटमेन्ट होदों, माने फोरमायदों, बिनि गासैबो डिटेल्स बाथ्राफोरखौ बियो मेगनजों नुनाय, माने लोगोसे थानानैनो खामानि मावदोंमोन, लोगोसेनो जादोंमोन, लोगोसे लोंदोंमोन। बियो आंनि मेगन सिगाङावनो बिदि गाज्रि खामानि मावोमोन। थ' बेखौ जोङो फोथायबाय बर', नोंनि स्टेटमेन्टखौ जों फोथायबाय, नोंनि बुंनायखौ जोङो फोथायबाय। नाथाय बाथ्राया बेसो जाहैबाय, नोङो मोजां जुदि बुंनायमोनब्ला, सोरबा गाज्रिखौ नोङो फोरमायनानै होनायमोनबा, सोरखौबा फोरमायनानै होनायमोनबा, खिन्थानानै होनायबा, रायजो राजा नोंथांमोन नै बेफोरबायदि जोंथ' बिराद मोजां मानसि, नाथाय नैबे मानसिया फैनानै जोंखौ माने ओरैबायदि जोंनि जायगायाव गाज्रि खामानि मावफैगासिनो दं, बियो ओरैबायदि गाज्रि खामानि मावफैगासिनो दं, एन्टि ससियेल एक्टिभिटिस माखासे खामानिफोरखौ जोंनि बे जायगायाव फैनानै मावफैगासिनो रायजो राजा नोंथांमोन। आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ खिन्थाबाय। थ' बेबायदि मोजां स्टेटमेन्ट होनायमोनबा जोङो गनायनानै लागौमोन, जों बुजिगौमोन, जोङो सानगौमोन, सिन्था खालामगौमोन। नाथाय नोङो माबायदि स्टेटमेन्ट होदों, ओरैबायदि गाज्रि रावजों स्टेटमेन्ट होदों आरो ओरैबायदि आसि दिन्थिलायनानै बाथ्रा बुंदों, ओरैबायदि गाज्रि खुगानिफ्राय लेंगुवेज राव भाषा बाहायनानै नोङो फोरमायदों, बुंदों, सासे हिन्जाव मानसिनि बाथ्राखौ, लोगोनि खोथाखौ नोङो मानसिफोरनो खोन्थादों। थ' बिनिफ्राय जोङो हमदांनो हायो, बुजिनो हायो, माने नोंबो खम नङा माने। थारैनो नोंसोर सानैनि गेजेराव आन्डारस्टेन्डिं दंलायो, मिथिलायनाय दंलायो, बुजिलायनाय दंलायो। मोनसे खामानियावनो नोंसोर जरित' दङ, मोनसे खामानिखौनो लोगोसे मावो, जायनि जाहोनाव नोंसोरो नांलाय खमलाय सानैनि गेजेराव गोरोबलायैनि जाहोनाव दिनै नैबेफोरबायदि माने गाज्रि जिथुनाखि खामानि, बे खामानिफ्रा बेरखांदों आरो खामानिया बेरखांदों आरो फोरमायदों। थ' नंमारगौ, थारैनो सैथो। जों बेनिफ्राय मोनथिनो हायो, सिखावनि आथिंखौ सिखावआसो नुयो, बेबायदि आरो। थारैनो बुंनो थाङोब्ला बांसिन माने बेफोराव जरित' दं, लिंक दं, जों बेफोरखौ माने सन्देह खालामनो हायो। नोङो हाजारखि मालायनि सोमोन्दै गाज्रि बुङा माने, गाज्रि स्टेटमेन्ट होआ माने, नाथाय नोंनि जिथुनाखि राव, फाव फेसन, नोंनि गाननाय जोमनाय, नोंनि मोखांनि मानसिनि स्टाइल, डिजाइन, बेफोरनिफ्राय जोङो हमनो हायो नोंबो सासे खम नङा। आरो बेबायदि जानाङा, माने ससियेल मिडिया प्लेटफर्म बियो मोनसे फेसबुक होनना बुंदों, नाथाय ससियेल मिडिया बियो। बेयाव माने गोसोबायदि जायनो मोनो माने जानला मोनला खोथा बाहायलाबायगोन, गोसोबानो जि सानो, गोसोआव जि सानो, जि साननाय, गाज्रि साननाय, मोजां साननायखौ फोरमायनायाथ' मोजांनि बाथ्रा, नाथाय गोसोआव गाज्रि साननाय, गाज्रि मावनाय, बेफोरखौ गोसो जाब्लानो माने फोरमायनाया बियो माने गनायथाव नङा, एक्सेप्टेबोल नङा जोंनि थाखाय, माने बियो जोंनि समाजनि थाखाय, रायजो राजानि थाखाय गनायथावना नङा आरो। थ' बेनिखायनो बेफोरबायदि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावनाय, खुगानिफ्राय राव बाहायनाय, जायखौ समाजा मोजां मोना, जायखौ खोनायोब्ला समाजनि गोसो मेलेमा माने रागा जोङो, सुखुनाय मोना, बेफोरबायदि राव एबा एन्टि ससियेल माखासे हाबाफोरखौ
खामानिफोरखौ जाहाथे मावा आरो। थ' आंनि जोबनायाव बेनो खावलायनाय आरो। थेंक इउ।